कसुगावनिफ्राय फैदों। मोजां जायगाया बिराद मोजां, फैनानै गोसोखौ फ्रेस मोनदों। जाबायदि जोङो सासे एडभाइजारनिफ्राय जोङो बेखौहाय एडभाइस लानानै बे खामानिखौ जोङो मावनाय जादों आरो बेजों लोगोसे दिनैनि बेयाव बिथांमोन जे जाफैदों आं बिसोरखौबो हामबाय होनग्रोयो। दावबायारिफोरनि थाखाय आङो बेखौनो बुंगोन, माने जोंनि जा साखाथियाव दङ बेयावहाय फान्थाव कालारनि आरो माखासे गुफुर गाबनि, माखासे गोसोम गाबनि माखासे नुथायफोर दङ। बेनो जोंनि दावबायारिफोरनि माखासे गोसोखौहाय माने बहुद माने इन्जय खालामनो थाखाय बियो बोनो हायो आरो बेथ' खोथाया सैथोआनो। माने बे मास बारनायनि उनाव बे हाजोआव माने अनेक रोखोम माने बिबारजोंहाय समायनाय माने समायनाखौ जोङो जायफ्रा फैयो बिसोरो माने नेक्स्ट मासनि उनावहायनो नुनो मोनगोन आरो दा बे जायगाया चिरां जिल्लानि जोंनि खैलामैला BCDCनि आन्दाराव बे जायगाया गोग्लैयो आरो बङाइनिफ्राय फैयोब्ला डाइरेक्ट आमगुरिजों फैबाय, आमगुरिनिफ्राय ओरै डाइरेक्ट खैलामैला मोनबाय। खैलामैलानिफ्राय माने राइट साइडजोंहाय हाबनांगौ आरो राइट साइडजों हाबनानै आर्मि केम्प मोनफैगोन, आर्मि केम्पनिफ्राय फरेस्ट मोनगोन, फरेस्टनिफ्राय मोनसे आरो राइट साइडजों हाबफिननानै SSB केम्प मोनगोन,
बे SSB केम्पआवनो माखासे जानाखि फैनाय नैबेयावनो माने माखासे एन्ट्रि खालामनानै बेयाव हाबनो हायो आरो आनएमप्लयड माखासे सेंग्राफोरखौ लानानै बे बुस्थुखौहाय जोङो खुलिनाय जादों आरो बेयावहाय मथा मथि 50-60नि गोजौआवहाय दङ 59 जन बायदि मानसि दङ आरो बेवहाय आनएमप्लयड मानसिफोरखौ लानानै बे बुस्थुखौ बानायदों आरो जोङो बेयावहाय फुंनि 7टायाव जोङो मोनसे सेमिनार खालामो बे सेमिनारनिफ्राय जोङो ग्रुप वाइसै जोङो राननानै होयो जेन' बेवहाय नायनानै थांनायाव जेबो माने